हेल' रायजोफोर, आङो दायो दंफैयो जाहैबाय लांखार दैजों थाख्लाय दैजों जमा जानायनि आफाङाव। दा बेवहाय जों लागोनि गोबां ना थेलादों। बे ना थेनायखौहाय नायनो होननानै फैदों आरोखि। नाखौहाय माबायदि मोनो ओमफ्राय माबायदि थेयो बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थानोसै आङो। नायलांबाय थादो। ओमफ्राय बिनि उनावहाय ओरैबायदि जेव जेव मोनखायो नाखौ, एम्फौ बायदिल'। ओइनिफ्राय लानानै ओरैहाय बान्दो नायदो, प्लास्टिकजों थाबथेनानै दैखौ ओरै दानहरबाय, थेबाय। ओमफ्राय ना हमगासिनो दं दायो थेग्राफ्रा। आं आफांजों देखायलांनोसै। सिगांजोंथ' दैया गोथौथार। बेबायदि थेयो नै। जानोसो लुबैगोन रायजोफोर, नोंथांमोना दा नाखौ आयै जेव जेव हाबना दं नै नाया नै। आयु जेव जेवल' दं। हनै जेव जेवल' दङ नाया। मबेया नैबे प्लास्टिकआबो गिजि दंसै ना, गलाबायजोब्बाय नै दैया। सिरेन होलायबावदों नै। ग्रोम ग्रोमल' दंथारो। एम्फौ बायदिल' दंखायो बेयाव नाया। 7 केजिसो मोनबाय दा, 7-8 केजिसो। बेयावबो दंसैरा, सेरसेसो दंसै नै। लाय सेरसेसो हाबना दंसै इयावबो। अनेखौ बोखारनाखै दा, बैयावनिखौ बोखाग्रोबाय आरो। बेखौ हानग्रोनायसै। ना थेनाय नायनो फैदों नै थाख्लाय दैयाव, लांखार दैयाव। अन्थाइ सोलासो मोजां। नै ओरै हालांजाबाय। नै बारलांना लांबायसो। नै हनै गिजि दं नामा? अखा गोबां मोनखाबाय नाया। नैखौ बोखानांग्रोसै आयं। बेबायदिनो ना थेयै थेयै ना फाननानैसो जायो नै रायजोफोर। बेखौ आं हमथेना होनि। नायबाय था रायजोफोर, माबायदि हाबदों नाया। बेखायनो आं गिजि गैया दा मुस्रिया। ना बेरेंगा गोजा। गोरलै गोरलाम गासिबो ना बेरेंगा। ओरैबायदि जानो गोथाव जायो बिदि आं। अन्थाइ बोखाग्रोदों दा, नायबाय था। बे मुस्रियाव हाबनाया दावखोफिनबाय। आमथेखा नावहानि खोलाजों थेगासिनो। दालाय मोनसे थेगाजों ब्रेव ब्रेवनो एम्फौ बायदि नाया। मुखाखौ दिन्थिनो हाया। अन्थाइ बोखागासिनो रायजोफोर, अन्थाइ। नायबाय था बेसेबां ना मोनो खनसे बोखागासेयावनो। जि गोबां सोनो हाखानांगौरा। अन्थायावसो हाबखायो। एम्फौ बायदिल' जाबाय नै। आयु गोदाव एम्फौ बायदि। सेरबासो हाबबाय होनदां। सेरबाल' जायो। सेरबाल' जाया। एम्फौ बायदिल' नै रायजोफोर। ओरै ज' लाबोदो। अन्थाइ दं र'। 6-7 केजि थ'।
बिदि नाया गोथावलै लांखांनायनि दोनदों मुसारि बिदिनो खाखुमान दैयाव आराम दोनदो माला माला दैया माला दा थैजोबगोन ना इयो माबासो जाबावगोन थोलै जांदा सोदोंदां बेखौ ओरैनो दोनदो नै मेखा गाथारलाबायनायनि दंमोन नै बे दानो मोनबायदि गोसोम ल'खासै बबाव दोनो राखौनो दोनग्राला मुस्रिया ओरैनो लांनायसै ओरैनो गोथाङैनो दोनदो बेखौ दैयावहाय आरामनो खर'आव दाख्लै दोननायाव दै सानायसै दाउखौहाय लांबाय दाउखौ बाल्थिङाव बायदि मोनदों बाल्थिङाव बारा गैथ'वा दासो बोखांजेनदों नाखौ नै बिदि बारनानै थाजोबा मुस्रियाव ओरै मुस्रि सादों बे एसे बाज्रुमनाय जानांगौमोन सलसलनो बेनो दावखोफिनजोब्बाय नाया बे बिसंगालिजों नाफ्ले होयो नै नाखौहाय नाया नामायजोबमो जाहैदों माबायदि मोनखो रायजोफोर नाखौ नुनानैलाय जानो लुबैदोंना लुबैयाखै गाहायाव कमेन्ट खालाम जों लागोनि जोंनि ओरैनि रायजो राजाफ्रा गोबां बिदिनो ना थेनानै जाग्रा दङ नाजोंनो न'खर सालायो दा ओरै ना थाग्राफोरबो दंबावोसो नै बिसोरबो उदै थाइसेनि थाखायनो ना नागिरबायनांगौ जायो आरो दा बेनोसै जों थांनो ओंखारबाय रायजोफोर नाखौ जानो लुबैदोंब्ला गाहायाव कमेन्ट खालाम आरो कम्पानि गैयाद्रा जों ओरैहाय ओंखायनो उसुबिदा जायो कम्पानि थाब्लासो ना कम्पानि हाबनानै आराम मावग्रा मोनजागौमोन आरो बे भिडिअखौ शेयार खालामनानै नाखौहाय बयखौबो जानो लुबैहोदो रायजोफोर बेनोसै